दिनै UPPLखौ परिवर्तन हिसाबै चेन्ज हिसाबै सोलायथायनायखौ लुगैनाय हिसाबै दिनै रोजा रोजा रायजोआ एक्सेप्ट खालामदों बेखौनो जों बुंनो हायो दिनै जों रावखौबो लिङाखै नाथाय निजा भाबै दिनै ओंखारबोनानै UPPLआव बिथांमोना जगदान खालामदों पार्टियाव जइन खालामदों बेखौनो जों बुजिनो हायो कि दिनै प्रमद बर'नि नेतृत्वआव लोगोसे गबिन्द बसुमतारीनि नेतृत्वआव दिनै UPPLआ फैगौ BTCनि बिसायख'थियाव मोजां सासन होनो हागोन आरो रायजो राजानि आखार आकांक्षा लुगैनाय बायदि बिथांमोना खामानिखौ मावनो हागोन जायनि जाहोनाव दिनै रोजा रोजा दिनै उदालगुरियावल' नङा दिनै गुबुन गुबुन जायगायाव दिनै UPPLआव फैनानै माने पार्टियाव जगदान खालामनानै पार्टिनि थाखाय गावनि ओनसोलनि थाखाय खामानिखौ मावनो थाखाय बिथांमोना ओंखारदों People Joint Action Committee for Bodoland Movement बेफोरबायदि इलेक्सन दारायनायनि कुनु बाथ्राखौ जों दा खालामाखै नाथाय जोंनि गोबां मेम्बारफोरखौ जों UPPLआव जगदान होनो थाखाय UPPLआव मेम्बारशिप लानो थाखाय जों खावलायदों आरो इतिमध्य गोबाङानो इतिमध्य बिथांमोना जइन खालामबाय पार्टियाव बाहागो लाबाय किसुमान बिबानबो मोनबाय आरो लोगोसे किसुमान जोंहा संगठननिफ्राय दङ जि स्टुडेन्ट अर्गानाइजेसन किसुमान नन पलिटिकेल अर्गानाइजेसन बिथांमोना संगठननि भाबै UPPLआव जइन खालामनो हाया नाथाय फैगौ बिसायख'थिया पिपल जइन कमिटिनि जेसेबां मेम्बार अर्गानाइजेसन दङ UPPLखौ माबोरै BTCनि सासनाव लाबोनो हागोन बिथांमोनखौ माबोरै पावाराव लाबोनो हानानै मोजां सासन खालामनो हागोन बेनि सायाव जोंहा सम्पुर्ण मदद आरो सहाय थागोन आरो दिनै बिगत 15 बोसोर लोगोसे बोसोरनैया बिथांमोना इन्टार्म हिसाबै बिथांमोना खुंथायखौ BTCखौ खुंनो मोन्दोंमोन नाथाय जों दिनै नुनो मोन्दों दिनै जे डेभेलपमेन्ट जे उन्नयन मुलुगनि जे मानदण्ड बे बुस्थुआ बिथांमोना लाखिनो हायाखै जों बुंनो थाङोबा जुदि CBI इनकुवारिखौ जुदि भारत सरकारा होयोबा जुदि जों रायजो राजा दाबि खालामो CBI इनकुवारि खालामोबा दिनै गोबां बिथांमोननि EM हयथ' मन्त्रि MLA आबो जेलाव थांनानै दिनै लालु प्रसाद बादि यादबा जेलाव थांनानै जेलाव सारा जीवन जेलाव गावनि न'खर खालामलांदों बेफोरनो बिथांमोनाबो खालामो जायनि थाखाय जों बुंदों जेनेका बिफां लाइफाङाबो दिनै जुगाबो परिवर्तन लुगैयो चेन्ज लुगैयो बेफोरनो दिनै BTD ओनसोलाव निका सरकार आनकराप्टेड सरकार दिनै रायजो राजाखौ समान भाबै नायनो हानाय उन्नयनमूलक खामानिफोरखौ डेभेलपमेन्ट खामानिफोरखौ समान भाबै खामानिखौ मावलांनो हानाय आरो लोगोसे रायजो राजानि खोन्थाबादि सोलिनो हानाय बेफोरबायदि सरकारखौ नांगौ आरो जों लुगैदों दिनै UPPLआ इनिनो मोनसे प्रति उत्तर इनि उत्तर आरो इनिनो बिकल्प हिसाबै दिनै UPPLआनो दिनै देरहासार जानानै फैगोन रायजो राजानि अननायाव रायजो राजानि बिश्वासाव बेखौनो जोङो कामना खालामो लुगैयो दा ओरैनो किसुमान बाथ्राखौ दिनै BTR सुक्ति जानाय लोगो लोगोनो दिनै BTRजों इ ओनसोलनि थाखाय जेसेबां जौगानायनि आसनि लाबोनाय जादों बेसेबां जौगानायनि थाखा फैसा लाबोनाय जादों बे मोजां भाबै बितरन जानांगोन मोजां भाबै खामानियाव फैनांगोन आरो खामानियाव फैनांगौबा दिनै प्रमद बर' बादि लिडार गबिन्द बसुमतारी बादि सासे दैदेनगिरि जि लिडारनि बिजनेसनि मोनसे भिजन दङ मा उन जोलैनि थाखाय मा खामानिखौ मावगोन आरो इ एरियायाव मा अभिजोग दं बेखौ बुजिनो हानाय आरो लोगोसे बेक्तिगत स्वार्थखौ दोननानै रायजो राजानि स्वार्थखौ आवगायलांनानै खामानिखौ मावनो हायो बेखायनो UPPLआ खामानिखौ मावगोन होननानै आं सानो आरो